खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि बानजायनायाव बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आंनि मुङा श्री रामेश्वर स्वर्गियारि, गामि जयपुर, जिल्ला बिश्वनाथ, बियाब बिश्वनाथ, दिंखन ख, मेथाइनि गिबि सिरि बाथौ गायसननाय। हे आफा बाथौ नोंखौ गोथारै लाखिनो जिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा खामि हेबनानै मोनबा बान्दोजों बिफा गाहाय बिमा गाहाय महरै दावथु बिखा हेबनानै बेंना दोनबाय नों इसोरखौ, बेंना दोनबाय नों इसोरखौ। हे आफा बाथौ नोंखौ गोथारै लाखिनो जिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा खामि हेबनानै मोनबा बान्दोजों बिफा गाहाय बिमा गाहाय महरै दावथु बिखा हेबनानै बेंना दोनबाय नों इसोरखौ, बेंना दोनबाय नों इसोरखौ। ओ आफा सासेयानो साबानि गोहो लाबायनो, नों सासेयानो साथाम, नों फानसेयानो फानथाम, बुहुमनि मुंदांखा नों आफाया, बुहुमनि मुंदांखा नों आफाया। ओ आफा सासेयानो साबानि गोहो लाबायनो, नों सासेयानो साथाम, नों फानसेयानो फानथाम, बुहुमनि मुंदांखा नों आफाया, बुहुमनि मुंदांखा नों आफाया। जों नोंनि बाथौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै बिबार बावथाय बावनानै फुजिबाय खुलुमबाय आफा, फुजिबाय खुलुमबाय आफा। जोंनि दुखु जाल्लाखौ नायहरदो जिउनि गिरि आफा बाथौ नों, जोंनि दुखु जाल्लाखौ नायहरदो जिउनि गिरि आफा बाथौ नों। अनहरदो नोंनि खाथियाव आरज गाबो जों, अनहरदो नोंनि खाथियाव आरज गाबो जों नोंनि बाथौ गुदियाव
फनहरदो नोंनि खाथियाव आरज गाबोजों फनहरदो नोंनि खाथियाव आरज गाबोजों हे आफा बाथौ नोंखौ गोथारै लाखिनो बिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा खामि हेबनानै मोनबा बान्दोजों बिफा गाहाय बिमा गाहाय महरै दाउथु बिखा हेबनानै बेंना दोनबाय नों इसोरखौ बेंना दोनबाय नों इसोरखौ बेंना दोनबाय नों इसोरखौ दहाय